सिंनि हाराखौहाय ओमफ्राय दा हामबायना एसे इसोर हामथाराखै माखासेया जागासिनो दंथारो हामाखैना हाख्लाबजोबना गारबावबाय आं दाख्लै आरो ओरै फारसेथिंबो दं जारलालै ओमफ्राय बेखौ मुलि होदों मुलि होना एसे हांग्रोबोबाय नै थांफिन दे खोबदो ओमफ्राय दा लोगोफोरनिसिमबो मोनसे रिकुवेस्ट बानायनो सानो आङो माने सोर लोगोफोरखौ आंनि जेसेबांनाखि लोगोफोर दं आंखौ माने जेसेबांनाखि सिनायो आंनि टट' इसोरनि लोगोफोर आरो लोगोसे टट' इसोरनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आंनि थाखाय एसे माने एसे माबा लायो मा होनो डनेट खालामनानै हरो आरो जोंनि गामिखौ 6 नं बासबारि होनो आरो पिअ कारिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिफानि नेम राजु ब्रह्म बिमानि नेम रिमा ब्रह्म आंनि मुंखौ बिलिफां ब्रह्म होननानै बुङो आरो माखासे इउटुबारफोरखौबो लिंहरनाय जादोंमोन हेल्प बिनो थाखाय नाथाय बिथांमोना फैयाखै मानि थाखाय फैनो हायाखै खबरबो हरफिननाय जायाखै आरो बिसोरो दा बेखायनो आङो फैथारैखाय नैबे आदा मिथिसार ब्लगावनो माने हेलौ गासैखौबो वेलकाम आरो दा आङो बिलिफां होननानै आङो फन हरनि दै नोंसोरो फोथायथाराना थांनानै आं देखायहैनि बिथाङा मा अबस्थायाव दं आंबो एसे नायना फैनि बिलिफां आंसो नुदोंना दा बै कमेन्ट खालामदोंना बिसोरो बेनि थाखायनो आङो दा नोंनिसिम थांनो नागिरदों जाहाथे बिसोरो एसे प्रुफ मोनथों जाहाथे गावसोरबो एसे नों बायदि आंनिफ्राय सहाय मोनथों मिथिबाय ओंखायनो आङो नोंनाव थांनानै आं नोंखौ देखायहैनो नागिरदों आरो जाहाथे नोंखौ बे माखासे पाब्लिकफ्रा मदद होथों बा सहाय होथों मिथिबाय दालाङा नङा बेनो लाय उन्दुगासिनो दं बेमारिया हेल' फ्रेन्ड्स जायगायावहाय आं मोनफैबाय आरो बिनि माखासे कन्डिसनफोरखौबो दा आं खेबनानै लाखाबाय दा नोंसोरो भिडिअ'आवहाय नायबाय थाबानो जाबाय माबायदि जादों माबायदि जायाखै अबेबा माथो दासिमबो बेगेंफ्रानो गासिबो गुदुं थाजोबनाय आरो बहाबा दासिमबो गाराय सोलिगासिनो दं दा सोरबा इउटुबारखौ लिंहरदोंमोन नामानो दा बियो फैजायाखै स' दा नोंथांमोनाबो आंनि भिडिअ'जों बा आंनि भिडिअ'खौ नायनायजों लोगोसे जाहाथे फंबायखौ एसे जाहाथे आशीर्बाद हरो आरो फंबायखौ अननाय हरो जाहाथे बिथाङाहाय थाबैनो थाब ट्रिटमेन्ट खालामफिननो हायो जाखिनि खालामनांगौखौहाय आरो जाहाथे नोंथांमोना अननानै प्लिज डनेट खालामहरो आंनि एकाउन्टआवहाय दा आंनि आर'जआ नोंसिनिसिम बेल' आरो सोरबा बिथांमोनाहाय कमेन्टआवहाय बायदि सोदोब बुंहरदों नाथाय बेखौ आं जेबो हाजाया आरो आं बेखौ जेबो बुंनो साना जाय बिथाङा जाजाबासो बुजियो जाय बिथाङा जाजायाबा बुजिया थ' दा फंबायनिफ्राय माखासे मिन्थिना लानि दा माबायदि कन्डिसनाव माबायदि हालोदावहाय आरो माखासे बिथांमोना सोरबा फेक होनना बुंहरदों बियो फेक नङा बियो
आंनि मावनांगौ हाबाखौ आं मावगासिनो दङ। एसे अननायफोर मोनलाबायो खोमा नोंहाबो एसे डनेटफोर हरलाबायो खोमा नोंनोबो माखासे माहाजोन दङ बिरादनो ना ओरै होनो ना ओरै होनो मा बुंनो रोंनांगौ दे बे बुंनो रोङैखासो हिनजाव लादों असाइस हिनजावखौहाय साला हिनजावाबो मोजांबा हामगौलाय ने हिनजावाबो मोजांबा हामगौलाय हिनजावाबा आरो बिनि सायावहाय फिसाय सानै गारखानायखौ बेसेबांलाय सासे गारखानायखा बेफोरखौ बुंबाय थानानै बेयाव नोङा जाम्बा बियो नोंनि भुल नङा हिनजावासो हिनजावनिसो भुल बियो दे फंबाय माबादि मोनदों गिबियावनो औ आदा मा नाममोनलै नामा मिथिस बरगयारि बिथांनि चेनेलाव गासैखौबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय बेनिफ्राय जे दाख्लै निउस होदोंमोन आदाया आंनि थुयै बा बै आदा सोरनिबा बयनिख्रुइबो एक्सटेन्टनि सोमोन्दै औ माने जाय एक्सटेन्ट जायो माने जायना जेसेबां थाखा फैसा थाङो बेफोरखौ इनभेस्टमेन्ट खालामफिननो बा लाबोफिननो थाखाय बिथांमोना खामानि मावो दा आंनियावबो दा आंनि लाइफआवबो बेबायदिनो जादों माने बुहुत एक्सटेन्ट जानानै दा सिनस्रि बायनानै दङ आं दा बिराद खरसा थांबाय बे खरसाखौ लाबोफिननो थाखाय आदामोनहा आंनि जानानै दा खामानि मावगासिनो दं दायथ'खौ लागासिनो दङ दा बिथांमोनाबो सोरबाफोर बेबायदि जादोंबा माने कन्टेक्ट खालामनानै बिथांनाव खबर लानानै मावनो हागोन आरो बेखौनो बुंनो सानोदि आं माने दिनैसिमाव आं 1.5 बोसोर जाबाय एक्सटेन्ट जानानै सिनस्रि बायनानै थानाया बेनिफ्राय आं मोजां पजिसनाव फैयाखै दिनैसिमबो बेखायनो आङो रायजो राजानि गेजेरजों आङो एसे रायजो राजानि गेजेराव आङो माने डनेसन बिनो बिथांखौ खावलायनानै लिंहरनाय जादों आङो माने दा न'खरावथ' जेबो कन्डिसनानो गैला जेसेबां हा दंमोन बारि बागान गायग्रा बेफोरखौ फाननांजोब्बाय जानाङैयाबो जाथावनानै होबाय माथो खालामबावनो आरो ओमफ्राय इसोरा जा हरो बे जाबाय ओमफ्राय नोंबोथ' बिराद दुस्थ'मोन ना बिमा बिफानि खोथा मानियामोन खोनानो मोनदों जे नोंनि बिसियाबो खारबाय खारनायाथ' खारबाय सिगाङावनो खारदों आं जानायनि सप्ता खननैयानो थायाखै हिनजावा अबेनिमोन हिनजावा गसाइगाव साखोमानि मा नाममोन ओरैनोथ' गामियाव दलि होननानै बुङो ओमफ्राय ओरै गामियावहाय रेबिका होननानै बुङो ओमफ्राय बे हिनजावा नोंनो फन हरगोन ना हरा दालाय दा आं बेबो हरा आंबो हरा थारमाने आं जाजेननाय समावनो जेन'बा आंखौ नायनांगौआनो बियो माने दस्राजों लाइन मारिनानै बेबायदि बानायलांबाय आंखौ दिनैसिमाव आं माने बिराद दुखु मोननाय जादों आरो मानो होनोबा एक्सटेन्ट जानाय समाव बा माबा मोनसे खैफोद जानाय समाव हेल्प होनो नागारै माने बियो दस्राजों माने रं नाम्बार रायलायनानै माने बियो गोदै गोबाब रायलायनानै माने बियो थाखा फैसा बिदिनो एसे एनै लुबै देखायजानानै थांबाय गारलांबाय आंखौ हेल्प होआसै दा मा होननो आरो मालायनि ओमफ्राय आदसा बे खारनाय हिनजावा मिन्थिखाबाय दे बे एसे जालि होननानै खिन्थु आंना सिदा सिदिखाय दै जालिया जालिखाना ना मा होनो जाय जालिया जालिखा जालि मानसियासो खारो जायनि गोसोआ थिग बे हिनजावा मालाबा खारा दा बे हिनजावखौ नोङो जुदि हिनजावा फैफिनोब्ला बे हिनजावखौ नों मा लाफिनगोन आं लाफिनला बेखौहाय मानो होनोबा आं आंनि नांगौ समावनो मोनासै दिनै आंनि गाननाय जोमनाय आंखौ आदर लानांगौ बे समावनो बियो माने खारबाय अननाय गैयालासे नायालासे खबर गैयालासे दिनै आङो जेन'बा दा मोजां जाफिननानै बेखौ बे फैफिननायखौ आं मानो नांगौ नङा होमबा नोंसिनिसिम आंनिफ्राय मोनसेबाव बेनो जाहाथे ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय जाखिनि गारायाबो दा मोनलेगासिनो दङ हंला हंथा जालागासिनो दं माखासेया नै बेफोरो
दा आथिंनिया बे हामबाय बेबो हंला जादोंमोन बे हान्थुनि बेगेंखौ नुदोंमोन नामा बिथांनि थाखाय जाहाथे आरो गावसिनि नोंसिनि लोगोफोरा बुंहर नोंसिनि बे बेटारि ड्राइभारफोरनि एस'सियेसनखौ बुंहर दा लोगोफोरनिसिमबो मोनसे रिकुवेस्ट बानायनो सानो आङो माने सोर लोगोफोरखौ आंनि जेसेबांनाखि लोगोफोर दं आंखौ माने जेसेबांनाखि सिनायो आंनि टट' इसोरनि लोगोफोर आरो लोगोसे टट' इसोरनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आंनि थाखाय एसे माने एसे माबा लायो मा होनो डनेट खालामनानै हरो आरो दा बेखौनो आङो माने लोगोफोरनिसिम मिजिं खालामनानै आसा खालामनानै माने बिसोरनिसिम रिकुवेस्ट बानायहरनाय जाबाय अननानै माने डनेट बानाय एसे बेनो ट्रिटमेन्टनि थाखाय गारिखौबो खोन्थाला गाराया माने सिगाङाव एक्सिडेन्ट जानाय समाव माने सायावथ' जेबो जायाखैमोन सिङावहाय माने गोग्लैनाय समावहाय माने अन्थाइफोर नांनानै बैफोर माने थैसोम खानाय बुस्थुफ्रा माने दा गोबावजों एफेक्ट होगासिनो दं आंनियाव माने बियो केन्सार सिस्टेम जाबोदोंमोन बुस्थुआ माने बियो स्किन गोलैनानै बुस्थुआ बियो माने